आं लामाजों फैगासिनो दंमोन हो ओमफ्राय बे ओरैनो दांखो ओरैजाय आं नोंनि खोन्थानायखौ नुयो दा सिनायाखै आङो बसुमतारी आङो बसुमतारी ओइ सामब्राम नों सामब्राम आरो ओंखाय हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ दसर बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायना लानाय जाबाय नै दिनै नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोलायबाय अमा राजाया नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दा भिडिअ कल खालामनो नागिरदों बिजुलि होननाय आरो उदां होननाय आं सानै मानसि दिनै बिसोरखौ पानि खालामगोन बिजुलिया जाहैदों जोंना प्रबिन सारनि नैबे थांनाय बोसोराव खालामनाय आंनो नांगौ मुभिनि सेकेन्ड एक्ट्रिस नार्स लानाय आरो सासे जाबाय उदां भिडिअखौ अब्ला जागायनोसै आं बिथांमोननो फन खालामनि नांबाय हेलौ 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 ओइ नों बाजाराव फैनाया मैयानो दाख्लैमोनलाय बाजाराव फैनाया मैयानो दाख्लैमोनलाय नोङो मैया दाख्लै बै माबायावमोन ना मा बार मोनलाय नों बाजाराव फैखालि मा सम मोनबाय गोसोआव दंना गैया नोङो गोसोआव दंना गैया बाजाराव फैनायखौ बबेयाव बाजाराव गलागावआव बाजाराव थांसै नांलाय थाङोमोन ना नोंसा बिनानावा फैदोंमोन खोमालै नोंसा बिनानावमोन नामाथाय इयो आंखौ ओरैनो नायदों ओरैजाय खोनायाखै मा होनदो नोंसा बिनानावा खाथियाव दंना गैया गैया इखौ एसे खिथाना होलाय माबा दाख्लै एसे गाज्रि मोनदोंलै आङो सोर नोङो आंखौ सिनायाखैना नै मानि थाखाय आं बुंनो खोनासं नै आं ओरै फैगासिनोमोन आरोना ओरै साइडजों ओमफ्राय इयो आंखौ ओरै नायदो रागा जोंना ओंखायनोथ' सोंहरनायदोंमोन आं मानो नायदोंथाय आंखौ ओरै नायदो इयो बाजाराव थाङाखैथ' इयो सोर हा बाजाराव थाङाखैथ' बाजाराव ना मायावमोन जायखिया आं लामायाव लोगो मोनदोंमोनलै इखौ माने इयो आखाइयाव बेग लालायना आरो ओरै नायदों आंखौ नुवाखै मा होनदो नुवाखै माखौ नुनो नै माने इयो आं लामाजों फैगासिनो दंमोन हा ओमफ्राय बे ओरै नायदों आंखौ ओरैजाय आं नोंनि खोन्थानायखौ नुयो दा नुवाखै नुवाखै माने आं ओरै साइकेल सलायदोंमोन ओरैजाय ओमफ्राय चेन गदों आरो साइकेला खाथियाव फैदोंलै इयो खाथिजों आंनाबो चेन गबाय नालाय लासिं सिं मोनलायलांबाय आं ओमफ्राय ओरै नायदों आं ओरै बिराद नेट प्रब्लेम खोमालै खोनाथाराखै आंखौ सिनायद' फट' नायनांगौलै इयो नाङासै सेभ खालामनानै नाम्बारखौ नायदोंबा सेस नांबाय हेलौ आंखौ सिनायदोंना सिनायाखै सिनायाखै आङो बसुमतारी आङो बसुमतारी खोनायाखै आंनि नामालै माबा खोनायाखै नोङो हेलौ बहा दं आङो न'आव दङ साला भिडिअआ जायासैना दहाय मा होनदो भिडिअखौ बारा मोजां जायासैलै जोंना खोनाया भिडिअ दानि बानायनाया मोजां जायासै मा भिडिअ नोंसा बिनानाव आंखौ ओरैनो नायनाया नोंसा बिनानाव आंखौ ओरै नायनाया है आं नोंखौ प्रेंक कल खालामदोंमोनलै नोंसा बिनानाव आंखौ ओरै नायदोंमोन ना मानि दानना हरबाय थागौ एसे इन्टारेस्ट खालामबावनो नागिरबाय आङो ओरै नायदोंमोन नोंसा बिनानावा
ओइ अबिया नुना नोंखौ नायना खोन्थिफादों नोंखौ माबोरै बुनो जादों आं दा आदसा ओमफ्राय आंखौथ' सिनायाखै नोङो ओहो अमा राजा सिनायबाय बेबायदि कल खालामदों जोंनिखौ सासे माथोखौ हमनांगोन हांदों ओइ माने सासे दंना ओमफ्राय आङो मोनथिला मा जादों इयो फार्स्ट खोनाबाय नालाय माने आं गोदान चेनेल खुलिदोंलै बे प्रेंक कल खालामनो थाखाय मानसिफोरखौ बे प्रेंकखौथ' दा मा होननांगोन आं फेल जादोंना साक्सेस जादों होननांगौ आं दा फेल जादोंना साक्सेस जादों होननांगौ आं दा मा मिथिगोन आंना साइकेल चेन गनानै नोंसोर बिनानाव ओरैनो नायलायदोंमोन मालाय बेनोथ' आं इखौथ' गिना फन हरबाय थादों प्रफाइल नायगोन होननानै आं थाब हरबाय थादोंमोन ओमफ्राय नुबाय नेट नाङाखै खोमा ना फनानो नाङाखै दे जायखिजाया गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामनो खिथालाय आं हरखागोन ना होमबाबो रायजोफोरखौबो खालामना हरदो आं फेलखौनो मानिबाय दे आं प्रेंक फेल जाबाय प्रेंकआ हमना ला फेल जाबाय आं फेलखौनो मानिथ'बाय दे दाथ' भिडिअआ जोंना एसे आस'खान्दा जाबाय प्रेंकआ जोंना साक्सेस जायासै दा जों बेनिनो सासे मानसिखौ ट्राइ नायबावनोसै उदां होननाय बेबो प्रबिन सारनिनो मुभियाव खामानि मावदोंमोन प्रबिन सारनिनो फिसाला जायोमोन बिथाङा बाइकजों एक्सिडेन्ट जानाय लायो बेखौ आं कल खालामनोसै नायनि साक्सेस जायोना जाया ओइ सामब्राम नों सामब्राम आरो ओंखाय सोरमोन ओमफ्राय सामब्राम होनबादि माथो होयो नों सामब्राम आरो आंलाय सोरलाय सामब्राम ना माथो नोंहा आं नोंखौ सामब्राम होनदोंमोन नों मानो औ होननांगौ सामब्राम आं सामब्राम होननायाव नों मानो मा होननांगौब्रा मा ओइ मैया नों सकआव फैदोंमोन ना अबेयाव ए सकआवलै गलागाव औ ओमफ्राय नों आंखौ मानो ओरै नायनाय हा दे ओमफ्राय मानसिया सोर हेल' र' आं बेस्थ' दङ मानो ओइ माबा इउटुबनि माबा खालामगासिनो नोंहा नों खिथाग्रोलाय हेल' मारै नायलायनाय हेल' नेटानो नाङाखै नामा हेल' खोनायाखै नोङो दे खोनादो दे नों आंखौ ना मानो ओरै नायनाय मारै नायनायलाय आं ओरै लामाजों थांबाय दंमोन नै सकआव हाबदोंमोन आङो खाथिनियाव मानो नों आंखौ ओरै नायनाय मा ओरै नायनाय हाबाबलै माबा नायनानैबो नायबायदि खालामबायलै एकदम रागा जोंनानै ओरै मानो नायनायखौ प्रेंक खालामदों नामालै हेल' खोनादों खोनायाखै नों माथो नेटानो नाङा नामा मा एसे रायलायबाबो खोनाया ओमफ्राय प्रेंक खालामदों नोङो माबायदि प्रेंक जायखिजाया प्रेंक नों प्रेंक नायो माथोखौ सिनायदों आं एसे सोर आं माथोखौ सिनायदों आङो आं सोर आदा दसरथ प्रेडिसन दं नामा नोंजों प्रेडिसन दङ सालानो खिथाया नों खिथायाखैथ' आंलाय आन्दाससो होनदों आं आन्दाससो होनदों बिजोंबोथ' हमजाबावबाय दिनै प्रेंकआनो गासिबो फेल जाजोब्बाय नोंथांमोनहा भिडिअखौ बेफोरबायदिनो मिनिबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामदो उननि भिडिअखौ नेनानै थालायदो गोजोन्थों।